खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों सनितपुर लकसभा बिसायख'थियाव बि5 दोलोनिफ्राय बिजाथि हिसाबै राजु देउरिया मैया बिजाथिलाइ गथायबाय खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों बिजाथि राजु देउरिया जों मोनसे थांखि लानानै फैदों जों जोंनि सिनायथिखौ बासायना लाखिनांगोन आसामावल' नङा नाथाय गासै भारतआवनो भारतनि संबिजिरा सोलायनो थांगासिनो जों दुखिया रायजो राजानि थाखाय थानो थाखाय जायगा गैया बे आसामाव नाथाय जों बि5 दोलोआ गासैबो हारि माहारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों बिनिखायनो दिनै बिजाथिलाइ गथायबाय होनना बुङो बिजाथि राजु देउरिया ससियेल मिडियाआव भाइरेल जानाय 500 रांजों खोबफबनाय बिसनायाव उन्दुनाय बे सावगारिखौ लानानै भाइरेल खालामनाय कंग्रेस पार्टीनि हेंथायै इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम कमप्लेन खालामबाय होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ आरो बिनि सायाव एफआइआरबो होगोन होनना गोख्रोङै बुंदों सीएम प्रमद बर'आ बे सावगारिया गोजाम सावगारिसो गोबाव सम सिगांनिसो सावगारि चिफ इलेक्शन कमिशनारनिसिम इमेलनि गेजेरजों बे भाइरेल फट'नि जाथायनि सायावबो एक्शन लानो खावलायदों होनना फोरमायो प्रमद बर'आ बेन्जामिन बसुमतारिया गोबाव सम सिगांनिफ्रायनो इउपिपिएल पार्टीयाव गैया बिथांखौ 2024 मायथाइनि जानुवारि दानावनो सासपेन्ड खालामनाय जादों होनना बुङो प्रमद बर'आ मख'नो गोनांदि बेन्जामिन बसुमतारिया इउपिपिएल सरकारनि पिसिडिसि मेम्बारबोमोन नाथाय थांनाय 10 फेब्रुवारियावनो बिथांखौ बोख्लायनाय जादों होनना बुङो प्रमद बर'आ नब कुमार सरनियाआ माबोरै रेहाय मोनखो बे बाथ्राया गोबां साननो गोनां खालामदों रायजोफोर मख'नो गोनांदि नब कुमार सरनियाआ एसटि एबा शेड्युल ट्राइब नङा होननानै आरो बर' कसारि नङा होननानै बिजिरसालिया फोरमान मोनसेयावबो आरो स्टेट लेभेल सिकिउरिटिनि कमिटियाबो एसटि नङा होनना फोसावनायनि उनावबो एसटि सार्टिफिकेटखौ रेजेक्ट खालामखांनायनि उनावबो क'क्राझार लकसभायाव बिसायख'थि गेलेनो रेहाय होनाया सोमोनांथाव रेजेक्ट खालामखांनायनि उनाव रेजेक्ट खालामनायखौ बोखांना लाफिननाया आसरित सोमोनांथाव बेफोरखौ गोथौयै सानना नायोब्ला बर'फोरनि 6 शेड्युलनि मर्यादानि सायाव बिटिसि रायजोनि सायाव मा जानो थांगासिनो बेखौ नुहुरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बे सोमोनांथाव बाथ्रानि सायाव खुगा बेखेवनायखौ नुनो मोन्दों लखिमपुर लकसभा बियाबाव सेथि बारनि थाखाय बर' बिजाथि महरै बिक्रम रामसियारिया लखिमपुर लकसभा बियाबाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो साखाफारा जादों बर'नि गासैबो दैदेनगिरिफोरखौ हेफाजाब होनो खावलायदों बिजाथि बिक्रम रामसियारियाबो प्रमद बर'नि आन्दलननि जुरिजेननायानो गोरोन्थिमोन आरो दायो बिथांनि रायजो सालायनायाबो गोरोन्थि जायनि थाखाय मोनसेनि उनाव मोनसे गोरोन्थिफोरा जाबोगासिनो प्रमद बर'आ आन्दलननि जागायजेननायावनो गोरोन्थियै जुरिजेनदोंमोन बेखायनो दिनैनि दिनाव प्रमद बर'आ थगायनो गोनां जादों प्रमद बर'आ गासैबो बिथिङाव थगायदों सिमा बारायनायखौबो थगायदों रन्जन दैमारिखौ सख'नांगौ होननायखौबो थगायदों मास्टारफोरखौबो थगायदों कलेज प्रभिन्सियेलाइज जानायखौबो थगायदों स्कुलफोरखौबो थगायदों टेट टिचारफोरखौबो थगायदों फैसा फैनायखौबो थगायदों फैयिखौबो फैबाय होननानै थगायदों साख्रि सोगोन होननानैबो थगायो सानफ्रोमबो जुदि थगायै गोरोन्थिखौनो मावलांबाय थायोब्ला बिटिसिआ बोरै थांनानै थागोन बिक्रम दैमारिनि गोख्रों बिबुंथि मख'नो गोनांदि प्रमद बर'नि डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय लेखा बिलाइखौ लानानै बिक्रम दैमारिनि हान्जाया गामि गामि थांनानै रायजो राजानो लेखायाव जे लिरनाय दं बेखौ फोरमायहैनायखौ नुनो मोनगासिनो प्रमद बर'आ इडुकेसन डिपार्टमेन्टनि हेड अफ द डिपार्टमेन्ट बिथांनि गोजौआव रावबो गैया बिटिआरआव प्रमद बर'नि इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्रायनो बिक्रम दैमारिनिसिम गांसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव लेखा बिलाइ बे लेखा बिलाइयावनो फोरमायनाय दङ एबा प्रमद बर'आनो फोरमायहरदों बावैसो सिगां फोसावजानाय 10टा कलेजफोरा सरकारजों एप्रुभ खालामजानाय जायाखै पार्लियामेन्टआव पास जायाखै सरकारा बे कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया होननानै फोरमायनाय बे लेखाखौ लानानै गामि गामि थांनानै फोरमायहैदों अल बिटिसि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया এই সময়লৈকে সংগ্ৰাম কৰি যোৱাৰ কাৰণে আজি আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হ'বলৈ ওলাইছো।
आं दिनै एबसुनि आफादगिरि हिसाबै जुदि सोरबा सानदोंबा बिथांमोननि राजखान्थि गादिखौ सेनो नागिरदों, बिथांमोना बुंनो नागिरो पलिटिक्स खालामनो नागिरदों, आं दिनैबो रौतानिफ्राय गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। दिनैनि थाखाय खौरां बेसेखिनियावनो लाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरजोंबो शेयार खालामनानै होदो आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।